Panipuri, panipuri, panipuri favourite, मेरा भी फेभरेट है पानीपुरी। Oh my God, गोलोमजोब्बाय। ओमफ्राय हनै सासे रिल्स लागासिनो आब'आ। बियो माने गामियाव थांनो नागिरदोंमोन आरोना, थास' बिबारनि थाखाय टिकेट दानखाबायमोन, ओमफ्राय केन्सेल जाबाय। केन्सेल जानायखाय जोंनाव फैबाय गावनि। जोंनाव दिनै आब' रुथ फैनो नागिरदों आरो ना, ना खान्दाजों मैथाजों बानायगोन आरो ना। ओमफ्राय दाहाय मा स्पेसियेल बानायबावो दायो दिन्थिबावगोन भिडिअआव, नायबानो था। दा सफैबाय इयो बेलाय फैबाय, जोंना आलासिया सफैबाय। जारलासोलै, आन्दाय आन्दाय दासो सफैबाय। गोजौ गोजौ गायजो। खानायखौ मिनिबाय आं बेखौ नों खानायखौ। ओइ थास' बिबारा। थास' बिबार नों खानायखौ मिनिदां, फरायनो मादांनो फरायनि गस्ला लाबोदों, गस्ला। गिन्दिबो लाबोदो। गिन्जि बाबानि गस्ला। ओमफ्राय नै। गस्ला गुफुर। ओमफ्राय नै मामिनि। आं मोजां मोनखायो मोननाया खाथि जाखादों। नै इबो। मा बुस्थु बे? इयो मोननै फैदों, मोननै फैदों, मोननै ना मानै इयो। मा बुस्थु जाबायदि? ओमफ्राय स्किन टाइटखौ नांखागौ। इ फालिसो, ओमफ्राय नै सुइजार, सुइजार लंपेन्ट। बा बा बा। मोजां सेन्देला, सेन्देला, सेन्देलखौ भिडिअ नायना मोजां। मानि सेन्देल बे? हिल्स। गोग्लैगोनसो। थैबायलै। गोग्लैगोनसो बे। नायनांगोनसो। मोजांसिन भिडिअ गानबा गोजौ गोजौ गानबा। जागोन। गाननायानो जाया। ए ग्रोबथार जादों न'। ब रोंदोंथ' लानो। गाननो रोंखायालै फिसाजो, बोरै जागोन बे? उन्दैनो हामगोन। आंथ' हामखाया। बेहाय दिनै आब' रुथ फैदों लोगोफोर। नोंना मुङा? आंनिया रश्मि। रश्मि। आब'ना आब' रुथ खादा नोंना माने थास' बिबार थाखाय आयु फैथारबाय जोंनावनो। नाबो ओमफ्राय साम' खनगोन दा दसे उनाव देखायगोन गाइस नोंसोर। बियो माने गामियाव थांनो नागिरदोंमोन आरोना, थास' बिबारनि थाखाय टिकेट दानखाबायमोन, ओमफ्राय केन्सेल जाबाय। केन्सेल जानायखाय जोंनाव फैबाय। बे थास' बिबारनि थाखाय थांथारोना गामियाव फैबायलाय। नोंसोर आं दहाय थांनाया बे ना लायनायाव नोंसोर थांब्र'दों। ना लायदोंमोन। लोंलायदो। आंनि दाउ आरोना इयो। गावनि दाउ। ए खेबना होबाथाय नै इखौसो जागोन आं इखौ। जायोना बे? अ नै बेखौ लांनांगौ, एथ' खोमायाव मोजां जायोना। खोमा एरनो। मानसियालाय। आं मिथिगौब्रा, जोंनि आबैमोना ओरै ओरै खालामनायो। गैला हनै होबाय नोंखौ रायनाया। जानोसै लकेल दाउ जोंनि। मोनसे दाउआनो बागा खालामबाय। नैबे मेवाइजों नैबे सबायजों संनो नागिरबाय। मामाया नायबाय सबाय फुथुमगासिनो, मैथा सायबाय नै। मैथा बिलाइ मा नाम? मैथा बांगाल। मैथा बांगाल, मैथा बिलाइ। ओमफ्राय नैलाय इयो। बियो बे जायगानिखा। ए। बे जायगानि मैथाजों सेमसो बियो, गोखैसो मोनजायो। बेनो आसामनि बेगर लाबोनानै फोदों। सुबो दं नालाय ना मैथायाव। औ। ओइदि मोनसेयाव थायाना? बै गोजायाव थाया। गोजौआव थाया। सायनायखौ दिन्थिदां नोंनिखौ ओरैसो बसोयो। आङो बिदिनो बिदि बसोयो। संनानै जायो नामा? एलाय इदि सायनांगौ, आब' सायनाय बिदि। इयो। इदि। अ इदि। औ। ओइ इयो। दायो एलबाम थाखा माने मोनसे कभार डान्स दं आरो ना। नै जोंना एक्सट्रा दख'ना गानबाय ओमफ्राय जोंहा देलायजोब्बाय दुवेल डान्स। जायो जों हाजोआव लाहैगोन आरो ना। थांगासिनो मोसानो। बाबा जाहैबाय हिर'। बाबा एक्टर। हाय लोगोफोर, नोंसोरो जोंनि मोसानायखौ नायबाय था, माने जोङो आपल'ड होगोन आरो ना। दे खालामगोन ना बे खालामगोन। ज' ज' ओंखारबाय आरो ना एलबाम लानो थाखाय थांगासिनो दायो। दायो लकेसनाव सफैबाय लोगोफोर। नाय नैबे हाजोआव लागोन आरो दा। ओमफ्राय नैबे आब' फैदों। आव हर ना हर बेगाव बेग। फाइनालि शुटिंआ जोब्बाय, जा सान्दुंखा अ माय गड गोलोमजोब्बाय। ओमफ्राय हनै सासे रिल्स लागासिनो आब'आ। जादो दे जादो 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 जादो। ओंखाम जानोसै लोगोफोर, जा मेंबाय। ओमफ्राय सबायजों दाउजों, ओमफ्राय दाउ भाजा, ओमफ्राय नाजों मैथा बांगालजों जानोसै जानोसै। मा नांजोबखो? दोलाजोब्बाय। माबायदि मोनखो थास' बिबार खानानै? थास' आथिं खानो रोंदों दा बे, बेखौलाय मा लालाबायखो सुखौलाय? नै बेखौ ओरै खानायाव सिथाबो। खिलिब खिलिबाव जायो दा लकेल खिलिब। एयाव गोलैनानै गोलैनो आरो नों बिबाय ना थास' बिसं, थास' बिसं लायबाय। नै सासे थास' आथिं लानांगौ। थोबाय आरो थास' आथिङा ना नांबावगौ? थोबायबो। लोगोफोर थास' आथिं थास' बिबार लांफैबाय एबाराव ओंखाम जाखांजोबनानै। लागाय पानिपुरि जानाया बिसिना खर'आव नै मा लागायजोबदों खर'आव बिबार। लगाव पानिपुरि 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 फेभरेट, मेरा भी फेभरेट है पानिपुरि। होबाय लुनासो लोंनायाव जोंना प्लेट मोनफायाखै। नै जौ बिदै थां माथांसो, जौ बिदै थां माथां। जारला। नै जोगोनार बिजौ खाजेनबाय जोंना। जोगोनार बिजौ मोनदों आरो ना बाहायनो। ओमफ्राय नै बाबाया थास' बिबार लाबोगासिनो। जोगोनार बिजौ नाया माथो हा जोगोनार सिनायग्रायाबो रोंथारालाय। जाजायो जाजायो, लावाबो जाजायो। खालामबाय मिथियाना आङो। কাই চাবি होलांबाय। थास' बिबार खाबाय हनै। थास' बिबारा नै थास' बिथरायसो बे ओंखायनो थास' बिथ'रिजों बिबारजों मिक्स। नैबो थास' बिबार ओंखारा ओंखारा। बिदिखौ ओरै बख'ना खानांगोन। गोरलैयासो मोजां। बा बेबो जा साइज। ज' ज' लादो। नै खन्थाइ नारा खालायबाय आब'आ, रोंसोगारदों खानायखौ। माबायानो जबाय दा। बिलाइखौबो लाफादो। फुवा मोजाङै फुद। नै जारि खालायबाय। नै जारि मोनदों, नोंनि खुगानि बेरामा हामगोन। बिबारखौ मोनसे जाना होनाय। आया बिनि महरा बेलेग बेंगलनि जारिया। लोगोफोर जोंहा मोनसे रिल्स लाबोबाय आरोना गोदान रिल्स नै दा जों दुखुथिया रिल्स बानायबाबो जायाखै लादों जायाखै आरो लाबोनो नागिरबावबाय आरोना आरो लाबोनोसै जोंनि आब'आ दिनै मोनासिम थालांबाय आरोना जोंजों बिराद इन्जय खालामबाय। फुङावनो फैनानै मोना गुलायबाय इन्जय खालामबाय ओमफ्राय दा थांसिगोन आरोना आब'आ। ओमफ्राय आब'आ जोंनि थाखाय गावनि बिनानाव असे साननानै एकदमबारे जोंनो मा मा लाबोथारबाय आरोना माबा गस्ला बायदिसिना माबा माबि लाबोला बायजोब्बाय आरोना खरसा खालामनानै गावनि बिनानाव असे सानथारनानै बिनि थाखायनो आब'खौ साबायखर होनाय थाबाय आरोना आब'खौ। Thank you. आंबो फैनानै बिराद मोजां मोनदों, नोंसोरबो बिराद हेल्प होबाय मैगं खानायावबो ओंखाम संनायावबो आरो भिडिअ बानायबाय लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय सानैखौबो मिस खालामबाय थासिगोन नोंसोर गागै थांगोन मालाबा थांगोन दे बेरायनो दे बाय बाय। दाख्लैनो फन हरनायाव माला फैगोन वेट खालामबाय थादोंमोन आङो फैमारगोन ना फैमारा सानदोंमोन आङो नोंखौ इन्जय खालामनो थाखाय बिराद माने नोंसोर थांबा दा लांदां मोनसैलाय आरोना सिरि जालायसिगोन। औ सिरि जि लोगोफोर फैबाथाय बिराद मोजां मोनो आरोना आङो बिराद इन्टारेस्ट मोनो आङो। नेक्स्ट टाइमाव नोंसोरबो थां। औ थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर। बाय बाय बाय। थांनो नागिरबाय आयौ आयौ देवखाखर, it is called दा देवखाखर बड'आव, इंलिसाव बुङो बेखौ स्करपिय'। नै बिराद गिदिरखा।